खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी फिन आरोबाव हानि फोरमान बिलाइ रानना होदों बिटिआर सरकारा जिद' नं नैजिमा बियाबाव गोबां हानि फोरमान बिलाइ गैजायै नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ रानना होदों बिटिआर सरकारा नंगौ आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा राजखान्थिनि फारागथि खालामालासिनो गोबां हा फोरमान बिलाइ गैजायै नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों मख'नो गोनांदि थांनाय माखासे सानफोरावबो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां गामिफोराव गोबां हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ होबोनायनि अनगायैबो गोबां सुबुंफोरनो गुबुन गुबुन साख्रिनि थिसनथाइबो गथायनानै होबोदों बिटिआर सरकारा थिग बेबायदिनो जिद' नं नैजिमा बियाबनि गासै 1150 हानि फोरमान बिलाइ गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ रानना होदों प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै जिद' नं नैजिमा बियाबनि आनन्द बिटिनि एफआरसिआव 680 आरो मालिबिटा एफआरसिआव 470 गासै 1150 नखरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों बे हा राननाय हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे एमपि जयन्त बसुमतारीयाबो बाहागो लादों मख'नो गोनांदि बिपिएफनि सासे मददगिरि जाय हानि फोरमानलाइ मोननो हादों बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला गोबाव बोसोर हानि थाखाय जुजिबोदोंमोन नाथाय हानि फोरमानलाइखौ मोननो हायाखैमोन नाथाय दिनै इउपिपिएल दोलोनि नाजानायाव हानि फोरमानलाइ मोननो हानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों होनना फोरमायदों बिपिएफनि सासे मददगिरिया दिनै जोंनि निसिमा ब्लकनि सिङाव मानगेदेसि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव फरेस्ट गामिफोरावहाय जोङो गासै मालिबिटा आरो बिटिनि बे मोननै प्राइमारिनि सिङाव जोङो 1150निख्रुइबो बांसिन नखरनो हानि फाट्टा होनो हाबाय खोब गोजोननाय मोनदों जोंनि सरकारा मानगेदेसि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों खुनु पार्टि रानालासिनो जोङो हालाम रानालासिनो गासिबो मानसिनि हानि जेंनाखौ जोङो सुफुंगासिनो दङ गतिके हानि जेंनाखौ फोजोबनो मोननानै गोजोननाय मोनदों बावैसोनो एमसिसिनि सिगांनो जोंनि हाइकामान्डआ डिक्लेयार खालामजोबगोन होननानै बुंदों गतिके दिनै गाबोन बेखौ जोङो बुंनो हाया खिन्थु बावैसोनो बेखौ फोजोबनाय जागोन एमसिसिनि सिगांनो बेवहाय बेले बेजेनि खुनु खोथा गैया खाम्फा बरगयारिनि टिकेटखौ मोनगोन बे 100% सैथो दिनै 1150 नखरनिख्रुइबो बांसिन मानसिनो हानि फोरमानलाइ जों होनो हादों ना बिदि सावरायनाय जेबो जायाखै मानसिफ्रा ओरैनो बुंलाबायदोंसो सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट'आवनो बिसायख'थिया जागोन दुर्गा फुजाया 26 अक्ट'आव जागोन 26 सेप्तेम्बराव बिनि सिगांनो रिजाल्टआबो ओंखारजोबखागोन जिहेतु जोङो गोबां सरकारनि फैदों सालायलांबाय बिटिसिखौ हयथ' होनो हायाखैमोन दा प्रमद बर'नि नाजानायाव जोंनि रनजित बसुमतारीनि नाजानायाव बे जोंनि हाग्रा ओनसोलाव जोबोरैनो जोंनि रायजो राजा जाम्बा जाम्बिफ्रा जोबोद गोजोननाय मोनबाय दा बे हानि फाट्टाखौ मोननायजों लोगोसे जोङो मावनानै दांनानै जानायावबो जों सान्थि मोनबाय बे समाव जों सेस्था खालामदोंमोन खिन्थु बै समाव मानो होनो हायाखै बै सरकारा जों बेखौ मिथिया खिन्थु दानि सरकारा गावसिनि गभर्नमेन्ट हिसाबै सालायनाय हिसाबै दा बिसिनि नाजानायावहाय जोङो बे सार्टिफिकेटखौ मोननो हाबाय दाथ' 17 बोसोर सालायनायाव बिसोर मावनो हायिया बे खम बैसोनि सरकारानो जोंनो होनो हाबायब्ला जोङो निस्सय जोङो बेखौनो नंगौ सरकार होननानै जों बुंनो हानांगोन आरोखि बेथ' नंगौ सान्थियाथ' फैबाय जों खोनाबाय थादोंमोन दा सान्थिया नंगौ जों बे हानि लेखाखौ मोननानै जोंबो बिराद सान्थिखौ जों मोनबाय आरोखि जोङो सावरायलायनोसै
फैबाय थानाय दिनाव बबे दोलोखौ जोङो मदद होनांगौ जोङो बयबो मोनग्रा जेसेबांनाखि रायजो राजाफोरजों सावरायनानै जोङो मोनसे दोलोआवनो जों मदद होनोसै। बै समाव सिगांनि सरकारनाथ' बिदिनोसै दा जेसेबांनाखि मोजां एमबो मोनाखै दा एम मोनब्लाबो मोजाङै मावनाय जायाखै खिन्थु दा बिनि गेजेरावनो सोरबा बिदिनो एसे गाज्रि मोननानै बिदिनो गावसा गावसि जानानै दा माखासे नैबे इउपिपिएलआव फैनानै मदद होनाय जाबाय आरो आंबो दंमोन दा आंबो नेक्स्ट नैबे माबायावहाय बेखौनो मदद होनोसै।